So guys, जायगाखौ माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरलायदो। नै आं दायो बे समान जायगायाव दंफैयो। जोंनि बे बेसर फैयो आरोना गाइस मोन बेयावहाय। थारमाने बेखौनो देखायनो सानदों। माने जोंनि बे हाजोआ माबायदि आरो जायगाफोरखौ माबायदि नुयो बेखौ देखायनो नागिरदों आं नोंथांमोननि सिगाङावहाय। दायो होमबा हाजोखौ एसे नाहरलायदो लोगोफोर। नै आं एसे जुम खालामनानै देखायगोन आरोना। नै लोगोफोर बेनो जोंना माबायदि नुदों सिनारिफोरखौ। बै बे गोजौआवहाय माने समानसो आरोना लोगोफोर, समानसो जायगाया। माने बेसरबो फोजायो बै नुहुरनायावहाय। थारमाने जायगाफ्रा लोगोफोर माने समान गोजासो नैबेहाय। थारमाने बेवहायनो बेसरबो फोयो आरो बानलुबो गायो आरोना गायसोन। माने देग्लाय खम जाबाय माने गायनाया, सिगांफोर बांसिन गायोमोन आरोना गायसोन। बेखौनो बुंनो सानोदि आङो लोगोफोर, माने नोंसोरबो आंखौ सापर्ट खालामदो, माने आंबो नोंसोरखौ सापर्ट खालामगोन। जाय जाय बिथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ नायनो मोजां मोनो नोंथांमोना कमेन्ट्स खालाम, लाइक शेयार खालामनो दाबाव। आरो नोंथांमोननि इउटुब चेनेल गोदान चेनेल दङबा आंनोबो लिंकखौ हर आरो इनबक्सआव कमेन्ट्स खालाम। आंबो साबसक्राइब खालामनो हागोन नोंथांमोननि इउटुब चेनेलखौबो। आरो नायनो मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामनो दाबाव नोंथांमोना। आरो हाजोखौथ' नोंथांमोना नुबाय जानांगौ। एसे खाथियाव थांबा साबसिन मोजां नुगौमोन। थारमाने आङो दायो गोजानावसो दङ, बारा खाथियावबो थाङाखै। थारमाने थाबायना थांबा एसे मोनहैयो आरो थाबानो। होमबाबो दायो साना बारा गैला। दायो आं बेलेगाव एसे खामानि मावनो दङ एबा थांनांगौ दं। बेयो थांग्रोनो आङो। लोगोफोर मालाबा सम मोनोबा नोंथांनि सिगाङाव खाथिनिफ्राय मोजां देखायसिगोन आरोना गायसिगोन। दे होमबा एसेनोसै, बाय बाय। नेक्स्ट टाइम लोगो मोनगोन।